गाबोननि थाखाय माबायदि थागथियारि खालामगोन बिश्व गिबि खेबनि थाखाय ब्रह्म धोरोमनि मोननै आफादा ज' जानानै मुलुग गोजोननि थाखाय मोनसे महायज्ञनि हाबाफारि लादों। बाय रोजा रोजा मानसिफोर फैगोन आरो गाबोननि हाबाफारियाव जिखि थागथियारि जानांगौ गासिबो जाजोब्बाय होननानै आं मिथिनो मोनदों। खमैब्लाबो माने 35,000 जि भक्तफोरखौ रिसिभ खालामनो थाखाय बाहाय रेडि आरो बेनि बहुत बारा जागोन। गाबोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे महायज्ञआव बाहागो लाफैगोन आरो मुलुग गोजोननि थाखाय आरो हारि माहारिनि गेजेराव बयबो जाहाथे अनलायनाय फोथायलायनाय बेखौ लाखिनानै गोजोनै थांनानै थालायनो हायो बेनि थाखाय खावलायफैगोन। दा बे हाबाफारिया सुबुं समाजनि थाखायनो जोबोद गोनांथि दङ आरो गुबैयै बर' माहारिनि थाखाय गोदान मोनसे समाज फोसाबनायनि मोनसे गोदान जागरण एबा जांख्रिथायनि गोनांथि जादों। मोनसे समाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ससियेल रिफर्मेशननि मोनसे मुभमेन्ट लाबोनानै ब्रह्म धोरोमा बेजोंनो फैफानाय जादों। खिन्थु गुबैयै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि थांखिया बर' माहारिनि गेजेराव बर' समाजखौ फोसाबनाय, गाज्रि आखुनिफ्राय मोजां आखुआव लाबोनाय। बिनि गेजेरजोंनो सोलोंथाइनि जि मोनसे गोहोम बे बर' समाजाव फैनानै बर'फ्रा दिनै भारतनि गोबां ट्राइबेलफोरनि रुजुनायाव एसे सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय आरो जोंनि ससियेल सिस्टेमफ्राबो जोबोद एडभान्स। खिन्थु दिनै जि गोदान जुग गोदान जि मोनसे थासारि बाहायबो आरो जोंनि समाजखौ जेरैबो बिथिंनिफ्राय मोनसे गुन हरनो हमदों। बे मरेल डिग्रेडेशननि खोथा जाखांबोनाय लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे जिबनखौ लानानै मोनसे रोखा सान्थौ गैया सानस्रि गैया बिदि जालांदों। एबा जों जिउखौ बोरैहाय दैदेनलांगोन बेनि लामायाबो रोखा नङा जालांदों। बेवहाय बिनिखायनो दिनै ब्रह्म धोरोम सिबियारिफ्राबो लेखा गोरों जोब, दा दैदेनगिरिफ्रा लेखा गोरों जोब, समाजा लेखा रोंबाय। दा बिनि गेजेरावबो मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो थाखाय गोदान जांख्रिथायनि जिहेतु गोनांथि जादों। आं सानो बेफोरबायदि महायज्ञनि गेजेरजों जि मोनसे सांग्रांथि लाबोनो नाजादों बे जोबोद गिदिर मोनसे हाबाफारि। जिहेतु मोननै हान्जाजों गावस्रानानै थानाय बे ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थादों बेनि समाव ब्रह्म धोरोमाथ' मोनसेल'आनो, नाथाय बाहाय आफादा मोननै जोनोम जादों। बे मोननै आफादखौ ज' खालामनाया बे आफादनि बाथ्रा, आं बाहाय जेबो बुङा। नाथाय गासिबो धोरोमानो गोबां अर्गानाइजेसनाव माने डिभाइडेड जानानै दं। वर्ल्डआव बबे रिलिजन गैया जे अर्गानाइजेसनेलि डिभाइडेड नङा, अर्गानाइजेसनसो डिभाइडेड। खिन्थु जोंनि सान्थौ एबा धोरोमा मोनसेयानो। थ' बे बिथिङै जोङो मोननैबो आफादा ओरैबायदि मोनसे डिसिसन लानानै थांनांगौ जे जों बोसोराव खेबसे बा खेबनै बबेबा मोनसे पइन्टआव ज' जानांगौ। दा जेरैहाय महायज्ञनि नामाव ज' जादों, बे जोबोद गिदिर मोनसे एग्जाम्पल। बाखि आफादनि जेंनाफोरखौ बोरै सुस्रांलायो बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांलायनो नाजायोबा गाहाम। समाजाव दिंग्राय बिन्दो लाबोगोन नामा? एसेबां गिदिर बाथ्रा बुंनो लुबैयाखै आङो। मोनसे महायज्ञ बे सान्थिनि थाखाय। खिन्थु मोनसे सोलायनाय लाबोनाया जाहैबाय मोनसे कनसिस्टेन्सिजोंसो फैयो, कन्टिनिउवास एफर्ट। सोलायनाय ओरैनो फैया, मोनसे एपिलजोंबो फैया, यज्ञजोंबो फैनाय नङा। खिन्थु बे यज्ञनि गेजेरजों जों मा हाबाफारि लालांगोन गुबैयै ब्रह्म धोरोमारिफोरनि गेजेराव जे मोनसे सोलायनाय जे लाबोनांगौ, चेन्ज लाबोनांगौ माइन्डसेटनि। दा हिउमेनिटिनि खोथा फैदों। धोरोमा मानो जेराव हिउमेनिटि दं बेयाव धोरोम दङ, नाथाय धोरोमा थांनानै दं, हिउमेनिटिया गोमालांदों। स' सामवेयार द हिउमेनिटि इज मिसिं आरो हिउमेनिटिखौनो बोखांफिननांगौ। हिउमेनिटि गैयाबा धोरोमाबो गैया जेबो। दा जों बेखौ मोननै ओंथियाव जोङो बोखावनानै नायनो हमदों आरोखि, हिउमेनिटि एन्ड रिलिजन। बाहाय हिउमेनिटिया बहाबा मिसिं जालांगासिनो दं। दा बाहाय स्ट्रं मोनसे हिउमेनिजिम आरो हिउमेनिटिखौ लाबोफिननो हायोबानो गासिबो धोरोमनि गेजेराव फोथायलायनाय आरो मोजां मोनलायनाया फैयो। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लकाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा
8471 820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।